क'क्राझार थांनि दिनैहाय मबाइलजोंसो लाबायलै भिडिअ'खौ दिनैहाय बिल्डिं सानिफ्राय ओंखारलायबा गज्रब गज्रबनो दाउ बेमारिफोर बायदि क'क्राझाराव थांनि दिनैनि ब्लगआ एसे बेलेग धरनाव जागोन। बिस्रालाय मा दाबो सिखाराखै नामा थांग्रोनि दे सासे दंबावो पार्टनार आंनिया होलांलायनोसैलाय BMW BMW नङा मार्सिडिस थांग्रोनिसै स्टार्ट खालामना लानि बाइकआ थावासै नालाय आइयो थावबो गैला गारिया दाहाय सोनोसै। सेसा बाबु आदार मोनजादों ना मोनजायाखैब्रा नोंलाय? थांनाय बोसोर आवगोल सरखार गैयै समाव बे सेसाया रानथाब खुज्राबनो थायोमोन। बावहाय हाग्रा दुजोब्बायमोन ओमफ्राय नै दिनै एब्रावहाय नै बेफोरबायदि नुबाय आरो माबा बानायनाय नै गथानो ओमफ्राय साइडआव नै बेफोरबायदि फुलफोरा बिबार माने साजायनायफोरा आरोखि नै बेफोरबायदि साजायहांजेनबाय आरोखि हांजेनबाय माने देरबाय ओमफ्राय नैबे जायथुब बिफांफ्रा मा फुल होनोथाय बेखौथ' मोनथि रोंला जायथुबा बे आरोखि दाखालिफोर हयथ'बा हाग्रा जुबमोनदां नै मुलि होनानै हाग्राखौ बुथारजोब्बाय ओमफ्राय दाबायदियाव बेरायफैनो मानो मोजां बिबारबो एसे एनै बारजोब्बाय ओमफ्राय बैयाव र' थांनि एसे बे मार्टियास्टमनि माबाफोरखौ नायहैनो नैबावहाय हाग्रा जुबमोन ओमफ्राय बिनि सिगांलाय साजायनाय गैयामोन नैबेखौ बारा गोबाव जायाखै नै बेफोर होनाया बेफोरखौ होनाया खुब सम्भब गोदानसो जानांगौ आवगोलथ' बिदि मोनाखैमोन जोङो मोननायालाय ना मोनदोंमोन बावबाय दे ओमफ्राय नै बेफोर बेरा नै बेफोरो गेजेराव बिबार गायदोंमोन बिबारा थैजोब्बाय ओमफ्राय फै बै मोनसे माबा फाउन्डेसन खालामनाय बैलाय बेयावलाय फैबाथाय खुलुमग्रोहैयो नैबेहाय आरोखि नैबे स्रां जाबाय गैला ओमफ्राय आवगोल दंना गैयामोन बियो बारा गोबाव जायाखै दाना आवगोल गैयामोनथ' आवगोल गैमारामोन बैयाव बे माबाफोरखौ नायनोसै गोसोमखौ बेयावहाय बिबार गायनानै साजायना दोनबा खत्थ' मोजां जागौना जाय हकब्रा थेवबो साजायनांगौरा बिबारालाय दंलायथियो हनै बेफोरो गैया साजायाखै खिन्थु बिनि सिगां सरखार गैयै समावबा माबाथारमोन ने दा सरखार फैबाय नालाय दा नै बेफोरबायदि बेराबो दंसै माबो दंसै मोनफा गासैबो जाहोलांजोबसिगोनदां एबारावहाय दिब्बिफोरनिया माब्ला बेफोरबायदि जागोन मालाय BLTफोरनि जायफोर थैनायफोर बिसोरनि नै मालाय बेफोरबायदि खालामजोबनानै दोनदों NDBनिया दासिमबो बेफोरबायदि महर बे खावसेल'सो खोन्थाबाय आङो बे खावसेजों दंबावो नै लोगोसे बिबारा जि मोजां बिबार बारनानै दङ बा बिराद मोजां नुदों बिबाराखौ लोगोसे बिबाराबो जि मोजां बारनानै दं आयु बिबारनो बिबार मानो बारो एक्सुवेलि बिबारा बेरे सिखिरिखौ बरायनोसो बारो जाहैदों बिबारा बिराद मोजां बारदोंलै दा NDBनियाबो जुदि बेफोरबायदि थानायमोनबा बेसेबां मोजां जागौमोन ना NDBनि जायफोर मुंख्लं जानायफोर बेफोरबायदि आरो गबिन्द थानाय समावनो बेखौ खालामनो रोङासै बा माबा मोनसे खालामनो हायासै दाथ' आरो गुबुन सरखार फैबाय गुबुन सरखारालाय मा आसा BPF सरखारजोंलाय मा आसा खालामबाय खालामाबा गैया बेलाय NDBनि मार्टियाससो ना बे खोथाया मोनसे साननाया थायो आरो खिन्थु हिसाबाव खालामनांगौ बावहाय सोरबा BLT सोरबा मार्टियास सोरबा NDB बेफोरबायदिनि खोथा फैया आंनिबा खालामनांगौ मेनलि बावहाय गुरुत्तसिन लानांगौआ
गबिन्द चन्द्र बसुमतारिनिमोन बेफोरखौ गोसो होनांगौआ आरो लोगोसे NDFBनि जायफोर MCLA EMफोर बिसोरनि जरावसो खालामनो हायोमोन बे प्रमद बर'खौ नारसिननांगौआ प्रमद बर'आ NDFBनि प्रति सिन्ताधारा बा दुखु प्रकाश बा माबा मोनसेया बे गैखाया नङा होनबा बेखौथ' आरो बुंनानै माथो लाब दंबावो गबिन्दआनो होन इउजि ब्रह्मआनो होन प्रमद बर'आनो होन माब्लाबाबो NDFB थैनायाव मोदै फोथा थोबसेबो गवा आरो गाबनाय होननाय जिनिसा गैया गबिन्दआ दङब्लाबो खालामनो हाया बियो गोसोब्ला मार्टियासनि माबाखौ जुदि मोजां सिन्था खालामोमोनबा मा होननानै बुङो आं रिजाइन होगोन बा माबा मोनसे खालामगोन बेफोरबायदि गोरानो मोनसे स्टेप लानो हायोमोन नाथाय बेफोरबायदि स्टेपखौ लानो हायाखै गबिन्द चन्द्र बसुमतारियाबो NDFBनि जायफोर EMफोर दङमोन MCLAफोर दङमोन बिसोरो जेबो स्टेप लानो हायाखै आनखि सावरायग्रा दं फेरेंगा दं गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दङमोन MLAफोरबो दंमोन बिसोर जेबो स्टेप लानो हायाखै दा बुंनायसो जायो दा मार्टियास दम जायगायाव फैनानै बेखिनि बाथ्राखौ बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला खमा होलायबानो जाबाय मोनसे जायगायाव मार्टियास दमनि थाखाय जायगा मोनदोंमोननो एलटमेन्टखौनो होनो हायाखै प्रमद बर' सरकारा होनबा बेबायदि प्रमद बर' सरकारा माब्लाबाबो प्रमद बर'आ आरो इउजि ब्रह्म बिसोरो NDFBनि प्रति दुखु दाहा गाबनाय मानाय जेबो गैया आरोखि बबेनिमोन मार्टियार सतीश बर' दाङारमाखा बोरिमाखा बाक्सा आदसा बे जाहैबाय बिदा आयंनि फिसाला बोरिमाखा खबाइनि बिदा बियो खबाइनि असे रमेश बिमा सासेनि खबाइआथ' डिमापुराव थैदों जाहैबाय बिनि फंबाइआ NDFBमोन खबाइआनोथ' NDFBमोन दा बिदा फंबाय नै सासे बिदायाबो थैबाय फंबायाबो थैबाय खबाइआथ' सिबाय माबा मोनाखै डेड बडिखौ मोनाखिसै डेड बडि मोनासै बिबा माबायदि थैलांखो बिबा बियो आर्मिजों गावजानाय जादों आर्मिजों ना आदसा बेफोरबायदि आरोखि ना दान्दिसे बेरायफैदोंमोन मार्टियास दमावहाय बिबारखौबा हले आं बिराद मोजां नुबाय ओरै गिदिंथारनायसै नै बिबारा वाव बेफोरबायदि आरोखि बिबारा बिराद मोजां नुदों दा सोरबाया माबा माबि हरदोलाय हरबाबो एक्सुवेलि नांजाया नांजानायालाय सोर मा होना बे नांजाया बावहाय नैबे मार्टियास दमावहाय बेरायफैनायनि खारन बहुद दं जिहेतु जोंनि समाव NDFBनिखौ UPPL सरकारा खालामनानै होआसै बुंजाथाव बेखौ बुङोब्ला दा दुखु मोनो आं बुंदों दाबो बुंबावगोन लास्टावहाय इउजि ब्रह्म आरो प्रमद बर' NDFBनि मार्टियासखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनो बायो आरो गनायनायबो नङा बेल'नो दा आरो प्रमद बर'आथ' थैनोबो गोसोखाङा गबिन्द चन्द्र बसुमतारिया मार्टियासफोरनि प्रति अननायबो गैया बे हिसाबै जेबो खालामनायबो जायाखै बिबो जाय मार्टियास न'खरनि बिथांमोननि जा दुखु दाहानि मोदै बे मोदैया जेब्लायबो सिमाङाव सेन्थाय माब्लाबा नुजाहैनोबो हागौ बे सिन्था खालामनाया मोजां गावनि सरखार फैदोंमोन गोजान गोरोबथा खालामखांनायनि उनावबो मार्टियास दमखौ बेफोरबायदि खालामनो हायाखै आरोखि XBLT फोरनि नुबाय दा बेसेबां बुरजा ओमफ्राय बै खावसेजों दंबावो खालामनानै गालांबाय बेयो जुग जुग बोसोर बोसोर थागोन नेक्स्ट जेनेरेसनफोराबो मोनथिलांगोन बा नुलांगोन मोनथिलांगोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय आरो बुंबावनो गोसो जादोंमोन बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि